ब्लगारनि सासेनि लोगो मोनदोंनो गाइस सिनाय मफातना दा ब्लगार जाबाय गाइस बिसोरखौ आंनि लोगोनो बाबाय दाउ लादों ओमफ्राय प्रसाद लाबाय नै माब्रै माबा दङ सातथा दङ गासै सान्थ्रिफ्रा बिसोरनो फुङाव फैजायो जोंखौ दा सान्थ्रिफोरनो इनो बिमाया मा जिनिस लांनायदों नुबाय आदार दा महाय थांगोन नायलांबानो जाबाय लकेसनखौ जोंखौ सिनायदों बै खनसे भिडिअ खालामदोंमोन ना ओमफ्राय बेनि सेकेन्ड बारनि भिडिअ बे गाइस नायलांबानो जाबाय पार्ट 2 नि भिडिअ बे गाइस बेखौ जाबाय मानिनायनि ओंखारदों थांनो मा लिंहरलाय नोङो मैगं फायखारि माने ओमफ्राय दा मा जाबोगोन जे थांनानै हा আমার ঘর নিয়ে যাই না হবে বাজে নাই নাকি হ্যাঁ বাজে লোক আর লাইন না বাজে তো বলো আম তোমার বাসা না এই যে আমাদের কি সিনেমা নাইতো फुजा होनो थांनो नागिरदों गाइस नायबानो जाबाय नायलांबानो जाबाय बेनाव लाबाबो जायो ब्लगारनि सासेनि लोगो मोनदोंनो गाइस सिनाय मफातना दा नायबानो जाबाय गाइस आंनि लोगो दा बैयानो फुजा होगोन नै जोंना नै बाबाय दाउ लादों ओमफ्राय प्रसाद लाबाय नै एसे मोनफा मोननै होलांखिलाय फुजा होग्रोसै ओमफ्राय नोंसोरो दसे उनाव देखायलांबावगोन ब्लगखौ भिडिअखौ एखेबारे गावसिजोब नोंसोर मिथिबाय ओमफ्राय दाखालि सबजियावथ' बिराद मजा बानायदोंमोन आङो फैदोंमोन भिउसआनो फैनो नागिरा माबा 91 92 बिदिल' फैयोना ओमफ्राय भिउसखौ खालामथार बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं फुजा होगोन दे गाइस माबा हा बिदिखौ मोननै लाबाय ओमफ्राय बिदिखौबो मोननै लाबाय नैखौसो फसायदोंमोन आंनाव दंखायोमोन खिन्थु ओमफ्राय सिदों आंना बिदिया मा जिनिस नै गाइस सोरबा मिथियोबा लाइक शेयार कमेन्ट खालामलाय आरो नैबेखौ नायनाय मा जिनिस ना गाइस এটা বিরাট ভালো জিনিস मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 8 9 बिदिनो 10ता जागोन 10ता ट्रेक्टर जाबाय दां हागारगासिनो दङ बै न' लुनायदोंना बिब'मोननि बेखौ कमप्लिट बानायजोबसै नै बिदि कमप्लिट बानायजोबगोन एखेबारे ओमफ्राय नैबेयाव अमानिखौबो कमप्लिट बानायना होनोसै दोनलायबाय भिडिअखौ टाटा बाय बाय लोगोफोर मोजां मोनोबा कमेन्ट लाइक शेयार खालामना होबानो जाबाय